हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बैफोर आपडेट भिडिअनि गेजेराव बेखौनो सावरायगोन भाइरेल जानो नागिरनाय सासे बर' आइजो इउटुबार, लोगोसेनो बे बोसोरनिनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन आरोना। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बेफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानाय बे बोसोरनिनो फैनो गोनां प्रबिन गयारी बिथांनि डाइरेक्शन खालामनायाव दोहौ मुंनि आबुं बर' सावथुना थांनाय 15 सेप्तेम्बरावनो रिलिज खालामजानो गोनांमोन आरोना। दालागि रिलिज जाबाय जानांगौ। बे दोहौ मुंनि आबुं बर' सावथुनावनो फावखौ खालामदों फावखुंगुर अलंबार गयारी, फावखुंग्रि पुजा बर', लोगोसेनो मेब्ला सिकारि, प्रबिन गयारी, दाब्ला, उत्तम बसुमतारी आरो गोबां फावगिरिफोर। बे दोहौ मुंनि आबुं बर' सावथुननिनो मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बिथांमोना अलंबार गयारी चेनेलाव हगारनानै होबाय। जायफोर नोंथांमोना बे सावथुननि मिउजिक भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना अलंबार गयारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे सावथुनखौ सोरबाफोर जुदि दिन्थिनोब्ला नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरदो आरो दिन्थिनो थाखाय थागथियारि खालामबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर ansuli बसुमतारी मुंनि सासे आइजो इउटुबार। बिथांनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार जाथारनोसै दे लोगोफोर। बिथाङा थाबैनो 1K खालामनो थाखाय खावलायहरदों। लोगोसेनो बिथांनि चेनेलाव भिडिअसफोरा भिउस जाथारिनि थाखाय बिथाङा गोबां दुखु फोरमायदों आरोना। बेनि थाखायनो बिथाङा भाइरेल जाथो बायदिसिना साननानै गावनि चेनेलनि मुंखौनो ansuli सेक्सि कुइन बिनिफ्राय सोलायनानै दायो ansuli सेक्सिल' लालायलांबाय। नाथाय बिथांनि भिडिअसफोराबा मानो भाइरेल जायाखै बेखौ गावसो मिथिसिगौ। बिथाङा अधैर्य जानाय बायदि बुंहरदों आरोना लोगोफोर। गावनि भिडिअसफोरा भाइरेल जाथारिनि थाखाय बिथाङा माबा खारलाबायनोसो नागिरबाय। नोंथांमोननो नैबे ससे भिडिअखौ दिन्थिनानै होनि, नायग्रोब्लानो जाबाय। खारनांसिगोनदां, खारबासो आंबो लाइक मोनगोनदां ने नोंसिनिफ्राय। खारबासो साबस्क्राइब बारायगोन, नङा होमबा? फलोवार्स बारायगोन। खारबासो लाइक मोनगोन आं नोंसिनिफ्राय। बेनो मोजां जासिगोन खोमा। फाग्ला माबा दख'ना गानना भिडिअ बानायबाबो बखि जायो, लंपेन्ट गानना बानायबाबो बखि जायो। जिखुनु भिडिअ बानाय, जिखि बानाया मानो हि गानालासिनो रायजाखाथारो। माला अब्ला लोगोफोर, नोंथांमोना निस्सय एसेब्लाबो हमदां मोनखाबाय जानांगौ। जोंनि गेजेराव बिथाङाल' नङा, गोबाङानो ससियेल मिडियायाव भाइरेल जानो थाखाय सिं नाजाखुमाग्रा दङ आरोना। भिउसनि थाखायनो गोबाङानो भाइरेल जानो नागिरनाय दङ। आसा खालामबाय नोंथांमोननि गेजेराव बिथांखौ सोरबाफोर जुदि मोजां मोननाय दङब्ला सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना। बेजों लोगोसे दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।